खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफोरा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोब्लिब बिफाना फन नाम्बार फोसावदों आरो बे फन नाम्बारनि गेजेरजों स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ 1 मिनिटनि गेजेराव फोजोबनो खोथा होदों मोब्लिब बिफाना जुदि नोंथांनि मोब्लिब बिल फैनायाव केलेंकारि जादों अब्ला नोंथाङा बेनि सोमोन्दै मोब्लिब बिफाना फोसावनाय नम्बराव कल खालामना अजद हरनो हागोन मख'नो गोनांदि मोब्लिब बिफाना मोननै फन नाम्बार फोसावदों आरो बे फन नाम्बारानो जादों 7575999666 आरो 8876100100 मोब्लिब बिफाना फोसावनाय बे मोननै नाम्बाराव कल खालामनानै नोंथाङा अजद होनो हागोन आरो 1 मिनिटनि गेजेराव मोब्लिब बिफाना स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ फोजोबना होगोन खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफोरा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोब्लिब बिफाना फन नाम्बार फोसावदों आरो बे फन नाम्बारनि गेजेरजों स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ 1 मिनिटनि गेजेराव फोजोबनो खोथा होदों मोब्लिब बिफाना जुदि नोंथांनि मोब्लिब बिल फैनायाव केलेंकारि जादों अब्ला नोंथाङा बेनि सोमोन्दै मोब्लिब बिफाना फोसावनाय नम्बराव कल खालामना अजद हरनो हागोन मख'नो गोनांदि मोब्लिब बिफाना मोननै फन नाम्बार फोसावदों आरो बे फन नाम्बारानो जादों 7575999666 आरो 8876100100 मोब्लिब बिफाना फोसावनाय बे मोननै नाम्बाराव कल खालामनानै नोंथाङा अजद होनो हागोन आरो 1 मिनिटनि गेजेराव मोब्लिब बिफाना स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ फोजोबना होगोन खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि बिला गोबांथार जाना फैदों नामा जायफोरा स्मार्ट मिटार बाहायो अब्ला बे खौराङा बैसोरनि थाखाय स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि मोब्लिब बिला गोबांथार जाना फैदोंब्लाबो बे समाव जिंगासिनांगौ गैला नंगौ स्मार्ट मिटार बाहायगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोब्लिब बिफाना फन नाम्बार फोसावदों आरो बे फन नाम्बारनि गेजेरजों स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ 1 मिनिटनि गेजेराव फोजोबनो खोथा होदों मोब्लिब बिफाना जुदि नोंथांनि मोब्लिब बिल फैनायाव केलेंकारि जादों अब्ला नोंथाङा बेनि सोमोन्दै मोब्लिब बिफाना फोसावनाय नम्बराव कल खालामना अजद हरनो हागोन मख'नो गोनांदि मोब्लिब बिफाना मोननै फन नाम्बार फोसावदों आरो बे फन नाम्बारानो जादों 7575999666 आरो 8876100100 मोब्लिब बिफाना फोसावनाय बे मोननै नाम्बाराव कल खालामनानै नोंथाङा अजद होनो हागोन आरो 1 मिनिटनि गेजेराव मोब्लिब बिफाना स्मार्ट मिटारनि जायखिजाया जेंनाखौ फोजोबना होगोन